बिटिसि आरो बर' रायजोखौ फोथांनानै लाखिनाया जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सिफ खालामनाया बहुद गोनां। आङो 2003निफ्राय आं दिनैसिम 21 बोसोर आं पारामिलिटारि फर्सआव मावना फैबाय। दिनै आं रायजो राजानि गाबखांनायखौ नुनानै आङो जोंनि ओनसोल आरो बर' रायजो राजा आरो बिटिसिनिखौ बासायनायनि थाखाय आं बिपिएफआव जइन जानानै भारतारि रौनिया हानजायाव 21 बोसोर साख्रि मावनायजों लोगोसे मेजर बिबान मावबोनाय क'क्राझार जिल्लानि कमल कुमार दैमारिया बिपिएफ हानजायाव हाबबाय। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव दिनै क'क्राझारनि आर'नाइ रेस्टुरेन्टआव कमल कुमार दैमारि बिथाङा बिपिएफ हानजायाव हाबो। मख'जाथाव बाथ्रादि भारतारि फाइकि हानजायाव 21 बोसोर साख्रि मावना भलन्टियार रिटायार्ड लानानै फैनाय कमल कुमार दैमारि बिथाङा न'आव फैनानै बिटिआर हालामनि जौगानाय बिथिंखौ मोजां नुयै आरो बर' हारिखौ रैखाथि गैयैखौ मोनदांनानै फैबाय थानाय समाव फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाखौ सोरखाराव फैफिननायखौ हास्थायनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। औ नंगौ, आं दिनै क'क्राझार जिल्लायाव आर'नाइ रिजर्टआव फैनानै पार्सनेलि आं जइन जाफैनायनि मेन उद्देश्यआ जाबाय एकमात्र जोङो मोनसेल' राहा लामा दङ जे बिटिसि आरो बर' रायजोखौ फोथांनानै लाखिनाया जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सिफ खालामनाया बहुद गोनां। बे कारनाव आं जइन जाफैदों। आङो 2003निफ्राय फेब्रुवारि दाननिफ्राय आं दिनैसिम 21 बोसोर आं पारामिलिटारि फर्सआव मावना फैबाय मेजर रेंकआव। आं दिनै न'आव फैनानै गोबां रायजोनि दुखु दाहाखौ नुनानै आरो जोंनि ओनसोलनि आनडेभेलपखौ जों नुनानै दिनै आं रायजो राजानि गाबखांनायखौ नुनानै आङो जोंनि ओनसोल आरो बर' रायजो राजा आरो बिटिसिनिखौ बासायनायनि थाखाय आं बिपिएफआव जइन जानानै हाग्रामा महिलारि सारजों सापर्ट होनायनि थाखाय आं जथेस्थ' गावनि गोसोखौ खुसियै गनायनाय जाबाय।